बुं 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 मानो बुथारनाय नों आंनि फिसाखौ मानो बुथारनाय रनिखौ बुं मा दाय मावामोन आंनि फिसाया नोंनि आंनि फिसाखौ बेबायदि बुथारबाय बुं होनदों मानो बुथारनाय आंनि फिसाखौ नोङो मानो बेबायदि खालायखो आंनि फिसाखौ नोंसोरो नोंबोथ' सासे बिमा नोङो आंनि फिसाखौ बुथारनायनि सिगां खेबसे नोङो साननाय फैदिना मानो बुथारखो नोङो आंनि फिसालाखौ मुलि होनानै मानो बुथारखो नोङो मा दाय मावदोंमोन आंनि फिसाया गोरोन्थियाव जाफ्लांदों बुथारनो होननानै बुथाराखैमोन गोरोन्थियाव जाफ्लांदोंमोन नोंखौ होनब्ला आं गोरोन्थियाव बुथारनांगौ नोंनि फिसाजोखौ गोरोन्थियाव बुथारनांगौ मानसिखौ सोरबा गोरोन्थियाव बुथारो नामा मानसिनि जिउआ गोरोन्थियाव बुथारनायनि उनाव फैफिनगोन नामा जिउखौ मोनफिनगोन आंनि फिसाया दा फैफिनगोन नामा नोंनि बे मोनसे गोरोन्थिनि थाखाय आंनि फिसाखौ मोनफिनगोन आं नोंखौ आं फासि होखागोन नों आंनि दाय गैयै फिसाखौ नों बेबायदि बुथारदों आलाय सिलाय खालामनानै मुलि होनानै बुथारदों नोङो आंनि फिसाखौ स्लिपिं टेबलेट होना बुथारदों नोंखौबो बुथारगोन आं नोंखौ फासि होथारगोन आं खारग'आ नोङो सेवग्लि थैगोन नोङो जेलावनो आंनि फिसाखौ बेबायदि खालायनाया आंनि फिसाया जेबोआनो दाय गैयामोन नोंसोरो आंनि फिसाखौ फासायनानै बेबायदि खालायबाय जेबो दाय गैयालाबासिनो थैबाय रनिया नोंसोरखौबो गारा आरो नोंनि फिसाजोआ अबाव जुगामिया नोंखौ दानो गोना सेथाना बुथारखानोसै थै आंनि फिसाजोखौ बुथारग्रा नोंखौबो दानो बुथारनांगोन आं फासि सासि नेबाय थाया आङो नोंखौबो बुथारगोन आं बेबायदि दाखालायसै बेफोर पुलिसनि खामानि बेफोर पुलिसनि खामानि जों मावगोन जों साजा होगोन फासि होनांगौ जों होगोन आयेना मावगोन बेफोरखौ आयेन आङो जेबो आयेनखौ नेबाय थाब्ला आंनि फिसाजोनि दायनिगिरिया साजा मोनालासिनो खारग'गोन बेखौ जायगायावनो बुथारनांगौ नङाबा आं आयेनखौ फोथाया बेफोर आयेननि खामानि बेफोर पुलिसनि खामानि जोंफोर मावगासिनो मा मावनांगौ फासि नोङो फासि खारग'गोन सानना आरो नोंनि फिसाजोखौबो दिहुनथारगोन आङो नोंनि फिसाजोखौबो नागिरनानै फासि होगोन आङो नोंसोर सानैखौबो बिमा फिसा जेब्लासिम आं फासि होनो मोननाय नङा जेब्लासिम नोंसोर फासियाव होजाया अब्लासिम आंनि बे आत्मायाबो सान्थि मोननाय नङा आंनि जिउआबो सान्थि मोना आरो आंनि फिसालायाबो सान्थि मोननाय नङा नोंसोर थैबासो नोंसोरखौ बुथारब्लासो आंनि फिसालायाबो सान्थि मोनगोन रनिनि आत्माया सान्थि मोनगोन मादै हो आं दे मादै आयौ बाबु इसोर भगबान अबाव थाङामोन नोंलाय अबाव थांनायमोन नोङो बाबु बेसे जोंफोर टेनसन जाबाय अबावबा थांखो गथ'आ होननानै खोन्थाया मायानो मा बुंनो मादै सानैसो गाज्रि मानसिनि आखायाव गोग्लैदोंमोन आं आयौ गाज्रि मानसि मा मानसि माबालै मादै गाज्रि समाव एन्ट्रि मारिना लानानै गाज्रि मानसिफोरजों हमजाना लांजादोंमोन आं पुलिसजों हे पुलिसजों हमजादों औलै मादै सानैसो सेंग्राया सिख्लाफोर एदावबाय थादोंमोन गाज्रियै बिनिफ्राय नांज्लायनाय खोनानानै आंबो मा जादों होनना थांनायावनो पुलिसा सफैनानै जायखौ मोनदों बेखौनो हमना लांबाय जायगानिफ्राय बेयावनो आंबो दंमोन मा जादों होनना नायनो थांदोंमोन आंबो गाज्रि समाव सहैबाय हमना लांबाय आंखौबो आयौ इसोर बेबायदिसो जानाय जों आरो बाबु सानदों नों न'आवसो थांबाय नामा होननानै थाङाखै मादै न'आव मानो थांनो आं बेयावनो खामानिखौ मोजाङै मावनो होननानै साननैसो थाखादोंमोन आरो दादैनिबो 200 मानि फैसा लाना थांदोंमोन आं हाथाय खालायनो होननानै माबा सानखौ होननानै सानफ्लांबाय थादों आं ओजों पुलिस स्टेसनावबो दे 200 फैसाया जेबो नङा र' बाबु नों जे मोजाङै फैफिनबाय पुलिसा जे एंगार हरफिनबाय औ उनाव पुलिसा नायबिजिरनायाव मोनथिबाय आरो आं दायनिगिरि नङामोन होननानै बिनिखायनो एंगार हरबाय दे हामबाय इसोरा दि नायहरदों औ बेनिफ्राय दादाया दा खामानियाव थांदोंना आंखौ खामानियाव लाफिनगोन ना लाफिनलाबा बिगोमाया रागा जोंदों नामा एसेबां सानसुथि जाबाय औ दादायालाय बे खामानियावनो थांदों रागा जोंबाबो लाखिगोन खोमा दे मानसिफोरानो गैयानो खामानि मावनायाव लाखिगोन खोमा गाबोन थांबानो जाबाय औ गाबोन थांगोन र' आयौ गथ'आ बाबु नोंथ' जेबो मोनजायाखैबो खोमालै थानायाव पुलिसफोराबा मा होनाय ना होदि ओंखाम जानोना ओंखाम आलु भाजा दङ एसे जानोना बाथोनदो खांख्राइ बाथोनजों
खांख्राइ बाथोन दङ आलु भाजादो दे जागोन दै सोमनानै होनब्लालाय दे लाबो औ र' होमबा र' आं आखाइ सुना फैनि नोंथां एसे धैर्य हम जों बे क्रिमिनेलखौ जेसेबां हागौ एसेबां साजा होनो नाजागोन बे हिन्जावखौ थैजासिम जेल जिउ जोबजासिम जेल नङाबा फासि बे मोननैनि गेजेराव मोनसेबाबो जाखाथारगोन बिया आंनि फिसाखौ थैनायनि उनाव नुवासै आङो बिनि गोथै सहखौबो नुनो आंहा खाफाल गैया एसेबां खाफाल गाज्रि बिमा आङो थैनाय समावबा बेसेरा बिमाखौबो नुवासै आंनि फिसाखौ खेबसे नुवासै बिसोरनि सोमोन्दोखौ आगोलनिफ्रायनो मिथिगौ नामा नोंथाङा बिदि मोजाङै मिथियामोन आं मेडाम मानसिखौथ' मोनासैयानो गोथै सहखौ मोनब्लाबो दा थांसै जोंफोरो बे जंगालाव बे हाग्रायाव गारनानै फैदों होननानै बुंदोंमोन बिसोरो हर गेजेराव जुदि रावबो जंगालि जिब जुनारा जायाखै जों मायबा मोनसेबाबो मोनगोन बेखौ दा जोंफोर नायनो थांनो नागिरदों आंबो थांगोन मेडाम आंबो थांगोन बेनि डेड बडिखौ मोननाया इम्परटेन्ट हाग्रा गेजेराव गाना फैदोंमोन होनना बुंदों नालाय हर गेजेराव दा हाग्राखौ गासैबो खना खनला नागिरजोबनांगोन मेडाम बेनिफ्राय बेनि फिसाजोआ जुगामिया बेयो मानो जेबो खुगा खेवाखै जुगामिनि बागै नोंथांमोना जुगामिनि बागै मानो जेबो माबायाखै मेडाम एक्सन लायाखै एक्सन लानायाथ' एक्सन लादोंआनो नाथाय बेखौ जों नागिरगासिनो नाथाय बाथ्राया बेनो बेखौ नागिरना मोनाखै आंनि फिसाजोखौ बुथारनायाव बे सिख्लायाबो बाहागो दङ बे आसोल बे बिमायाथ' आसोलानो बिबो आसोल बिसोर सानैखौबो फासि होथारनांगोन मेडाम बिमाखौ आरो बुब्लानो खिथागोन बे फिसाजोआ अबाव दोङो बुनायाथ' जोबोद बुखांबाय टर्चार खालामखांबाय फिसाजोनि खोथा मोनथिमाराबो जानो हानाय बियो फिसाजोनि खोथा जेबो दिहुनाखै बियो जेबो बुङाखै सानैबो बाहागो दङ खामानियाव माबायदि मोनथियालासिनो थानो बियो फिसाजोनि खोथाखौ थगायखादों बियो नंखाय बुंदों मेडाम खना खना जायगा जेसेबां जायगा दङ फिसा फेनला जेरावबो नायजोब्बाय माथो मेडाम माथो डेड बडिखौ मोनासै बेनोथ' टेनसननि खोथा जाबाय डेड बडिखौथ' मोनथारनांगौमोनलै माने डेड बडिखौथ' मोनाबाबो बिनि खोंखालखौथ' मोननांगौमोन मानोना एसेबां सान जाबाय डेड बडिखौथ' सोरबा जिब जुनार बिसोर जाजोबनोबो हानाय बाट खोंखाल माने दा खोथायाथ' बेनो जाबाय दा हारा मुरा बेबायदि मायबा बेबायदि हारा हुराफोरखौबाबोथ' मोननांगौमोन जिब जुनारफोरा अबावबा लांनानैसो जाहैबाय मेडाम बे हाग्रायाव मोसाफोरबो फैयो नामा हाग्रासो बयबो फैनो हानाय मा थिक मा गेरेन्थि होनबा मेडाम बाथ्रायाथ' क्लियार जाबाय बेयावनो मोसा मुफुर फैयोबालाय अबाव डेड बडि मोननो अबाव खोंखाल मोननो बिसोरलाय हारा मुरा गासैखौबो जाखाजोबगोन बेबोथ' मोनसे खोथा नाथाय मोसाफोराथ' इसेबां फैया खोमा बे हाग्रायाव शेलियाथ' बे जायगाखौनो बुंदोंमोन बेफोर एरियाखौनो बुंदों बेयावनो बिसोर गारना थांदों होननानै बुंदोंमोन दे मानिना लाबाय जिब जुनारा गासैखौबो जाजोब्बाय नाथाय गस्लाखौथ' जाया गाननाय जन्थाखौथ' जाया बेफोरखौथ' मोननांगौमोन औ मेडाम बेबो मोनसे पइन्ट गोनां खोथा होमब्ला मेडाम मा खालायनो दा होमब्ला शेलिया नंखाय बुंदों नामा जोंफोरखौ बेबायदि सिचुवेसना बियो नंखाय बुंना माबोरैबा जानो मारै नंखाय बुंनो हानो बियो दा थैनो गोनां अबस्थायाव दङ बियो बे केसनि थाखाय फासि जानो हानाय उम्रखेटनि साजा जानो हानाय मानो नंखाय बुंना लानो बियो थांनाय एसे नागिरहैबावनाय येस मेडाम थारैनो सानाबो गोबां जालांबाय डेड बडिया थायाबाबो एटलिस्ट खांखाल खिनियाथ' मायबाबाबो गस्लानिफ्राय मायबानिफ्रायबाबो मोनथारनांगौमोन मायबा मोनसे क्लु मोनथारनांगौमोन एसेबां साफा खालायनानै जाजोबदोंना जिब जुनारा मा जाखो मेडाम जेबो मोनाखै नामा आफानि डेड बडिखौ मोनाखै बेनोथ' जादों दा डेड बडिखौथ' मोनाखैयानो गुबुन नांगौ बायदि जेनेबा डेड बडियाथ' गोबां सान जाबायबो दा आं बुंनायाव एसे माबोरैबा मोनदों देनाय बाट माने जिब जुनारफोरासो जादोंसो ना मायो आबा रनि
पापिफोरा गावसोरानो सेवग्लिनानै थैगोन आंनि फिसाखौ बेबायदि खालायदों मानसिखौथ' बुथारबायानो गोदै जौखौबो मोनासै आङो मेडाम औ मा जाखो मेडाम बै मोनसे जायगायाव मेडाम मोनसे जिनिस नुदों जिनिस मा जिनिस रनि नामा मा बुस्थु मेडाम खांखाल मोनदों मा औ मेडाम मानसिनि बेगें हारा खांखाल गोजा दङ माने बेगें गासैबो फुल बडि दंजोबो अ नंगौ नामा थनाय नै मेडाम मानसिनि खांखाल बियो माब्लाबानिफ्रायनो गोग्लैना दंमोन खोमा सोरनि स्केलसो जानो हागौ बियो बेलाय माथो सोरबा थैखांनाय सोरनिबा डेड बडि स्केलसो माथो बियो खांखाल सोमोनांथाव खोथा बे हाग्रायावबो बेबायदि मानसिनि डेड बडि गोग्लैनानै थायो